প্রয়োজন আইপিএফ খরকসা মন্ত্রী দङ খরকসা মন্ত্রীনি চেয়ার যদি ইয়াকানানি নাঙै दङ हंगांखाय आईपीएफ पार्टी याकानो बागै तियार दङ किन्तु नंगौ निने एमपी नि सीट मा याकान्नाय निने मिनिस्टर नि सीट मा याकान्नाय किन्तु थांनाय 5 बोसोर त्रिपुरा मथानि महाराजनि नेतृत्वे एडीसी परिचालना खालायथानिबो जों नट ए सिंगल कायसाफोरनो जों डेपुटेशन लिया तार माने जों बरमनो डिस्टार्बिं खालाया जों बरमनो कोनो तमाय दाबिबो खालाया बरनि मुचुंते बर प्रशासन चालकथों होननाय जों बरनो स्कोप रेखा रुंथमा एकाडेमी ए रेसिडेंटल इंग्लिश मीडियम स्कूल नि एडमिशन 2026-27 नर्सरी सिमिन क्लास 9 जरानि बागै एडमिशन दगलाम फियोगै रिजाखा बनि निकुमांका खुमनु वकला वेस्ट त्रिपुरा करि बिग्रा बिसारुंनि बागै ब और बेलाइकेनो सेपका हममान थगो रुंथमा एकाडेमी वो फादिथाम माई हॉस्टेलो तंगै चावै स्कूल परि मानो तेबो कामकै साइमाना बागै नरो उकोक दुग नम्बर नि बिसिंति करंगै मानो 9862524221 एबा केबा 9366107290 उकोक दुग नम्बर करबो आमचाइनि तै नतुन बाजार मालबासा 25 कन्स्टिट्युएन्सी नि जत भोटार बसकांनि 12 तारिख जों भोट मारलायनाय तिनिबो संसिनि 9टा कन्स्टिट्युएन्सी नि कैंडिडेट जों मोटामोटी मनोनयन पत्र जमा लायखा ताक सारिगा आगरतला थांगै कोर कमिटी आसगै 28 टा सीट नि बिसिङो तिनि 9टा रेखा खनातै 19 टा कन्स्टिट्युएन्सी नि सिनि कैंडिडेट जों तिनि सारिगा डिक्लेरेशन खालायनाय ताकलायनि इलेक्शन बेलाय इम्पोर्टेंट 2009 नि सिमे जों आईपीएफटी एडीसी आमचाइनो तुयै टिप्रालेन्स नामनाय बागै सिरे थै थांजाकसिनि सारेन सिदे फरमा दिनै याक बाय खलायै अ पार्टी संसामानि दाबरक सिम्बल तुयै जों प्रत्येक इलेक्शननो जों कैंडिडेट लायो किन्तु 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार फाइमानि लगे लगेनो 2021 बुबाग्रा महाराज त्रिपुरा मथा पार्टी संसावै आचाय फेमानि आबुनि साथे साथे 2021 नि एडीसी इलेक्शन आरनिवाचिनि आईपीएफटी पार्टी नि खरकसाफोनो जों काउन्सिल नि सदस्य जों रहलाय मालायलिया जेहेतु महाराज बसिसिनि जातिनि बागै सामं तांनाय जातिनि बागै कक सानाय अब हाइक्ले पब्लिक मैंडेट पब्लिक न सपोर्ट रमने बागै 2021 एडीसी एकक संख्या गरिष्ठ मानखा जोंवाना या थांनाय 5 बोसोर आईपीएफटी पार्टी नट ए सिंगल जों एडीसी नि सीओ नि थाने फनांथ एडीसी नि सीएम नि थाने फनांथ नट ए सिंगल फना जों आईपीएफटी पार्टी र कायसाफना डेपुटेशन जों रलिया एडीसी नि गवर्नमेंट नि थानेबो सुस्थ प्रशासन चालकथों जेहेतु ब्रह्म रीजनल पॉलिटिकल पार्टी जेहेतु बरबो जातीयवादी बरनो सुस्थ भावे परिचालना खालायथों होननाय जों आईपीएफटी पार्टी र इवेन 2009 निसिमे 2018 पर्यंत जों लगातार एडीसी प्रशासन विरुद्ध एडीसी प्रशासन थानेबो जों प्रत्येक बोसोर जों डेपुटेशन दिबो किन्तु थांनाय 5 बोसोर त्रिपुरा मथानि महाराजनि नेतृत्वे एडीसी परिचालना खालायथानिबो जों नट ए सिंगल कायसाफोरनो जों डेपुटेशन लिया तार माने जों बरमनो डिस्टार्बिं खालाया जों बरमनो कोनो तमाय दाबिबो खालाया बरनि मुचुंते बर प्रशासन चालकथों होननाय जों बरनो स्कोप रेखा किन्तु तिनि तामनुखा तिनि फुंगो त्रिपुरा मथानि जारा एमडीसी सिटिंग ईएम बा सिटिंग जारा लीडर तंगनाय द एकटा बिराट अंश तिनि मथा याकारै बीजेपी थांलाय माने जों नौका 2021 जे भावे आईपीएफटी ने सबायलांखा मिनिस्टर থেকে শুরু খায় এমএলএ থেকে শুরু খায় লিডার থেকে শুরু খায় आईपीएफटी पार्टी ने कायसानि ने 2009 नि सिमे कायसा आसायै हाना रमै समाय तांगै जातीयवादी ने बागै सामं तांगाने समाय तांगै फाइमानि न आईपीएफटी पार्टी ने सबाय थानिबो 2021 मनै लायो सबाय लायो तिनि तामनुका 5 বছরनि পরে आईपीएफटी पार्टी ने होते जे सबायलां फ्रकले खुशी तिनि निजिनि नग हर नांमाने जरावो गांगा बाहाय मातो
2021 tamo saka IPF no সারা ত্রিপুরা রাজ্য কোনো জায়গা IPF করিখা লিডার করিখা নেতা করিখা বরং যতন চিনি লগে ফাইবেখা তাবো 2026 ni ADC ইলেকশন কাই তামনি সাজাগুখা ফাইদি IPF পার্টি রকনাবো जों निमंत्रण खायो आवेदन खायो नरनाबो जों ADC जों जौदंगै ADC बातायलायनाय जौदंगै ADC बातायलायनाय जौदंगै ADC बातायनायनि चिनि कोनो ऑब्जेक्शन करै किंतु 2021 IPF पार्टी नि मंत्री MLA लीडर जेफ्रो सभाबै त्राङै थाङो रांनि लुबो पदनि लुबो पदरे परखाय IPF न जे अपमान रेखा इ तिनि 5 বছর IPF गुरी वै बासा वै तेबेसा पोजिशन फाइनाल बसो कष्ट मालायखा अ कष्ट मानमानि जराबर साबा खरबुस लगे रेखा इवेन प्रणब त्रिपुराना पर्यंत 2021 दमकी हुमकी सुमकी रेखा त्रिपुरा मथावमा फाइनाय किंतु भर तिनी रागै तंगमाने बागै तिनी नरने बसकांगा फाइ बाजा फाइ तिनी नरने करबुक एलाकानि बागै तिनी जत मानसा सामन खलायका आगामी दिनबो खलायनाय मियाव क्लियो आं तिनी सिमना डिविजन थांगै इलेक्शन डिक्लेयर माने लगे लगे काइसा कमेन्ट देखा सिमना डिविजन नि लोको गथुमु पांडाव थांगै तिनी फुंगबो गंडासराव नॉमिनेशन पेपर सबमिट खलायफ्रा आरोबो हजार हजार लोगोने बसकांगा अकमनो जों साका IPF पार्टी रेडी दङो सुदु इलेक्शन पारपासिया IPF पार्टी रेडी दङो जातिनि बागै सैक्रिफाइस खालायनायनि बागै प्रयोजन IPF नि खरकसा मन्त्री दङो आ खरकसा मन्त्रीनि सियार जदि याकानानि नाङै दङो हंगांखाय IPF पार्टी याकानो बागै तियार दङो किन्तु नंगो निने MP नि सीट मा याकाननाय निने मिनिस्टर नि सीट मा याकाननाय प्रयोजन आगरतलाव आस्टबल माटारि हिनलायदि निने बुसु बरतम तिनि बुसु बरतम जातनि बसकांग मेडियानि बसकांग जातिनि बागै फाइदि बन पेपर सयलायनाय IPF पार्टी बो जत तियार दङो